हेलो लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों दा बे जाहैबाय नोंथांमोननि बिनाय बायदियै थाखो 8 निफ्रायबो समाज बिगियाननि सोंनाय फिननाय नोट्स नांगौ हिसाबै दा बेखौ लाबोना होफैनाय जादों थाखो 8 निफ्राय बेयाव दङ नोंथांमोनहा अक्ट'बर दाननिफ्राय नेक्स्ट अक्ट'बर दाननिफ्राय जागोन जाय क्लास बेनि थाखाय लानाय जादों सिगांनि क्लास लालांखांनायखौ होथ'नाय जायाखै दा सोरनोबा नांग्रोगौबा कमेन्ट बक्सआव हरनो हागोन बेखौ आङो होनाय जागोन बेनिफ्राय बे जाहैबाय फरा 13 भारताव इंराज खुंथायनि गायसनथाय फेहेरनाय आरो फोगोमनाय बेयो लेखा गोजामनिफ्राय फैनाय आरो बेनिफ्राय जाया गोदान बेयाव जागोन फराया 6 बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन बेबो एखे नामा एखे नामखौ नायनानै ला गोदान मा होनो जारिमिन आरो राजखान्थि बिगियान बे गोदान मुं होनाय दङ माने सरकारनि फरायसालिफोरनि सिलेबासाव दा बे अक्ट'बर दाननि बेलायाव नाथाय फरानि नामा बेनो थागोन फरानि नामा बे जाहैगोन भारताव इंराज खुंथायनि गायसनथाय फेहेरनाय आरो फोगोमनाय अदेबानि सिंनि मा होनो लिरनायफोराबो एखे सोंनाय फिननायाबो एखे जागोन दा गोबाव खालामाजासे नायदो अब्ला नेचार पाब्लिकेसनजों फोसावजानाय बे नोंथांमोननि थाखाय होनाय सोंनाय फिननायखौ दा बेयाव फार्स्टआव दंमोन फिन हो होननानै क ख ग दा बेयो दङ दा बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामनो हागोन नै दसे टाइम मोनदों बेनिफ्राय बेखौ गासैखौबो होनाय जादों 1 नम्बरनिफ्राय बेनिफ्राय 2 नम्बरा थार फिननायखौ सायख' होननाय दंमोन नोंथांमोना नोंथांमोननियाव नुगोन दा बेखौ नंगौ नङा बेखौ फरानि उनाव सोंनायनि उनाव होनाय जादों जेरै पन्डिचेरिया इंराजफोरनि फालांगि मिरुमोन नंगौना नङा बिदि सोंदोंमोन दा होनबा गोरोन्थि बा नंखाय होनाय दं फरासिफोरनि सालाबत जंखौ हायद्राबादनि निजाम खालामदोंमोन नंगौना नङा होनबा गोरोन्थि लिरना होनाय जादों बा नंखाय लिरदों नोंसोर बेनिफ्राय नैबे अ आरो स मोननै दंबावो बेखौबो नोंथांमोना स्क्रिनशट खालामदो नङाबा नायै थुयै लिरख'बानो जाबाय बा सोंनायाव नायदो गोरोन्थि गेबें एखे बिजाबाव नायज्रेदबानो दसेनो जायो थार्डआव दंमोन फारि बायदि साजायनाय बेखौबो डाइरेक्ट एन्सार होनाय जादों मानोना फरानि सोंनायखौ बाव होबावबा गोलावसिन जागोन फरायाव नायदो बिजाबाव उल्थां फाल्थां जाना दं नाथाय नैबे फिन होखादों 3 नम्बरनिया बे डाइरेक्ट फिननायखौल' होनाय जादों फारि जेरै फार्स्ट 1 2 3 4 सिम सोर फारि राजा जाया नेराय दङ गुसुङै फिन हो थोंजों फिननानै लिरनाय होनाय जादों बेखौ सुंद'यै फिननाय लिरनाय जेरै जाय बेयाव गिबियाव कर्नाटक दावहा दङ गिबि कर्नाटक दावहानि सायाव सुंद'यै लिरनाय दङ बेखौ होनाय जालायबाय दा बेखौबो स्क्रिनशट खालामदो नायनानै बेनिफ्राय नङाबा थुनानै बोखो नायबानो जाबाय स्क्रिनशट खालामनो थाखाय टाइम होनाय जादों नङाबा थुयै दसे नोंसोरो भिडिअखौ पिउस खालामनानै नायनो हागोन आरो ओमफ्राय बेनिफ्राय दङ दुप्लेमोन बेखौबो होदों पलासि दावहा दङ बेखौबो होदों बेनिफ्राय जायफ्रा पिडिएफ नांगौ पिडिएफनिफ्राय डाउनलड खालामनानै लिरनोबा बेखौबो फार्स्ट कमेन्ट बक्सनि फार्स्टआवनो लिंक होनाय जादों बेजों डाउनलड खालामनानै नायनो हागोन बेनिफ्राय फिटनि फार'दाइन दा बेबो मोनसे हाबनानै थाबाय नायदो अरायथा बन्द'बस्त बेखौ अरायथा थि खालामनाय खाजोना होननाबो बुंनाय जादों गोदान लेखाफोराव बेखौबो नुगोन दा बेखौबो स्क्रिनशट खालाम नङाबा नायै लिरनानै लाबानो जाबाय बेनिफ्राय दङ 5 नम्बराव दंमोन बंग'नि दावराव दावसियानो इंराजनि बंग' दखल खालामनायनि जाहाय जाहोन बाथ्राखौ थारथिखौ बिजिरनांगौ होनदोंमोन बेखौबो गोलाव सोंनायाव फैबाय बेखौबो होदों बेखौ नायदो स्क्रिनशट खालामदो गोलाव जाबाय बेहा माने गोलाव सोंनाय जागोन 4 नम्बरसोनि जागोन बेयो बेनिफ्राय दङ इस्ट इन्डिया कम्पानिया बबे हाबाफोरा सिराजउद्दौलानि गोसोखौ गोजोननाय गैयै खालामदोंमोन बेबो गोलावानो एसे दा बेखौबो नुगोन लिरख'नानै ला नङाबा स्क्रिनशट खालाम बा पिडिएफखौ लानो हाबाथ' बेस्ट जाबाय बेनिफ्राय दङ इस्ट इन्डिया कम्पानिनि साम्रायजोनि खान्थिया मा हाबानि दारै बेरखांदोंमोन 7 नम्बरमोन बेबो दङ बेखौबो स्क्रिनशट खालामदो नङाबा नायनानै लाबानो जाबाय बे गोलाव बेनिफ्राय दंमोन लर्ड डेलहाउसिया मोन्थाइ गोमानाय खान्थिनि दारै मा रायजोखौ सेना लादों होनदों बेखौबो फारिलाइ बानायना होबाय दा बेनिफ्राय 9 नम्बर आरो 10 नम्बर दंबावोमोन बेफोरखौ सोंनाया एगजामाव फैथाव नङा माने ओंखायनो नोंथांमोनाबो बेखौ नांलाया ओंखायनो आं इसेबां गोनां नङा बेखौ होनाय जायाखिसै दा बेखिनिमोन अब्ला फरानि गासै सोंनाय फिननायखौ बेवहाय होनाय जाबाय बेनिफ्राय गुबुन फराफोरनि थाखाय नोंथांमोना डिसक्रिपसनाव हाब गुबुन क्लासफोरनियाबो डिसक्रिपसनाव हाब नङाबा प्लेलिस्टआव हाब क्लास 9 10 बिसोरनिबो दङ गासैखौबो मोनगोन आरो उननि फराफोरखौ मोनगोन आरो जायफोरनो फराखौ माखौबो नांग्रोगौ बेखौ बुंहरबा बानायना होनाय जागोन आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय गुबुनफोरनो मोननायनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों।